আজি দোল উৎসৱৰ শুভেচ্ছা মই জনাইছো। ৰমজান মাহ চলি আছে, ৰমজান মাহৰ সকলোকে মই আন্তৰিক শুভেচ্ছা মই জনাইছো। এই দুটা উৎসৱে যাতে আমাৰ মাজত শান্তি সম্প্ৰীতি আৰু আমাৰ ভাতৃত্ববোধটো বজাই ৰখাত যাতে সহায় হয়, এইটোকে মই কামনা কৰিছো। আজি আমি এই সিটটো এই সমষ্টিটো আমি এনে জিকাটোতো নিশ্চয় আমি জিকি আছো, কিন্তু বিপুল ভোটত জয়যুক্ত কৰাৰ কাৰণে যি আমি চবে মিলি লাগি আছো, তাত বিপুল ভোটত জয়যুক্ত হবলৈ হলে নিশ্চয় মোৰ ব্যক্তিগতভাৱে কৰণীয় ইয়াত নিশ্চয় নাই, কিন্তু আজি আমাৰ দলৰ নেতা কৰ্মীসকল কাৰ্যকৰ্তাসকল নিশ্চয় আপোনালোকে অশেষ কষ্ট নিশ্চয় কৰিব লাগিব। जोंनि क'क्राझारा जे रावजोंबो नांलाय खमलाय गैया, सोरजोंबा मेहेर दावहेर गैया, गोजोन शान्तिखौ जे जों लुबैयो, बे बाथ्राखौ थांनाय 10 बोसोरा खिन्थु नेगेटिभ मोनसे मेसेज सारा आसामाव सारा भारताव फोसावबाय थानायखौ जों नुदों। जोंनि गेजेराव अनलायनाय फोथायलायनाय बेखौ आरोबाव बायस्रा होसिननानै जाय बिजाथिया थांनानै मेसेज हैदों, बेखौ दिनैहाय जोंहा बयबो खौसेयै जोङो बेखौ होबथानांगोन आरो बेखौ होबथानो जों हानो थांगासिनो दङ। मानोना देरहानायनि बाथ्रा बुङोबा क'क्राझार लखनदेरा सिटआ नोंथांमोना बयबो मिन्थिखासै दिनैनि तारिखआव बे देरहानाय अबस्थायावनो दङ। आरो बेखौ जोंहा ओरैनो थिग खालामनांगौ जे देरहानाया जाहाथे जास्ट देरहानायल' जायालासिनो बेयो जोबोद मोनसे फारागाव देरहायो। दिनैनि तारिखआव मोनदांबाय थादों जोङो जे 70% भोट मोननानै जोंनि एनडिए हिसाबै जों देरहानो हागोन। आरो बे 70% भोटआव गैयाब्लाबो 2.5 लाखनिफ्राय 3 लाखसिम निश्चय बिनि डिफारेन्सआ जाहैगोन, फारागा जाहैगोन। दा बियो सम्भब जागोन होननानै बुङोब्ला जोंनि इउपिपिएलनि बिजेपिनि आरो एजेपिनि जोंनि दैदेनगिरिफोर, जोंनि मददगिरिफोर, जोंनि मावगिरिफोर नोंथांमोननि मेंनो रोङै बानाय गैयै खामानि मावनायनि गेजेरजोंनो जागोन।